ब्रैजिथि रंजालि बैसागु महनपुर रंजालि बैसागु खुंथाय आफादनि दैदेननायाव जेरैबायदिहै बादायलायनायनि मोनसे हाबाफारि जानानै थांबाय थादों बा हाबाफारि सोलिगासिनो दं। खोब मोजां मोनसे हाबाफारि सोलिदों। गिबियावनो आं बेखौ बुंगोन जे जों साफ्रोमबो रंजालि बैसागु नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय रायजो राजाजों लोगोसे बादायारि आं बिथांमोनखौ गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिहरग्रोदों। आरो लोगोसे देग्लायनि बे रंजालि बैसागु निसिम रंजालि बैसागुनि थाखाय आङो साफ्रोमबो बिटिसि हालामनि रायजो राजाजों लोगोसे बर' माहारिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ आं जासिहरदों। मानोना बे रंजालि बैसागुआ बा बैसागुआ जोंनि बर'फोरनि मोनसे फोरबो आरो बे फोरबोनि जुगिदि जों बर' हारि हिसाबै बुहुमाव थांना थानो थाखाय जोंनि राव जोंनि धोरोम जोंनि हारिमुखौ लानानै जोङो बुहुमाव गावनि हारिखौ लानानै सिनायथिनो थाखाय गोबां बोसोर जोङो बेखौ लानानै जों सोमावसारबोदों। थिग बेबायदिनो दिनै जोङो बुहुमनि गेजेराव बर'फोरखौ मोनसे दिनै गायसननो थाखाय जिबायदि थांखि लानानै मोनफ्रोमबो हारि माहारिनि दल संगठन लाफानानै बा हारिमु आफादानो बुं बा बर'नि दल संगठनाव बुं बेखौनो जुजिबोदों। ओंखायनो दिनै बे महनपुर नैबे गेलेग्रा फोथाराव जिहेतु जेरैबायदिहै मोनसे रंजालि बैसागु फोरबोनि जुगिदि जेरैबायदि मोनसे बादायलायनायनि कम्पिटिसन खोब मोनसे जौगानाय हाबाफारि जों नुनो मोन्दों। अन्य बोसोरफोरनिख्रुइ देग्लायनि हाबाफारिया मोजांसिन जादों। ओंखायनो हास्थायदों जाहाथे जों जिथु बुहुमा बिराद सोलायबाय, बुहुमा सोलायनाय बायदि जोंनि साननाय हनायाबो सोलायनांगोन। जोंनि लाइमोनफोरखौ जों फोरोंलांनांगोन जे बैसागु होननाय लोगो लोगो जों साफ्रोमबो मोनथियो बेहाय जोङो जोंनि राव जोंनि हारिनि हारिमु जोंनि धोरोम जोंनि आसार खान्थि गासिबो हाबनानै थायो। ओंखायनो दिनै जों बुहुमनि गेजेराव जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जों नुनो मोन्दों बै थासारिफोरनि गेजेराव जों बोरै जुजिनानै थानांगौआ गोरलै नङा। ओंखायनो बिराद कम्पिटिसन। ओंखायनो आं हास्थायदों दिनै बे रंजालि बैसागु फोरबोनि जुगिदि जाहाथे मोनसे समाजनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव मोनसे मेसेज थाङो। आरो आं बेखौनो बुंनो सानबावदों जे जोंनि बे गोदान बोसोर रंजालि बैसागु बे गोदान बोसोर बैसाग दाननि गेजेरजों जों मिथिंगानि सोलायनायाव जथेस्थ' फैदों। आरो ओंखायनो आं हास्थायदों जाहाथे जोंनि साफ्रोमनिबो नैबे गोदान बोसोर बैसाग मासनि सफैनाय लोगो लोगो मिथिंगानि गाबा सोलायनायजों लोगोसे रंजालि बैसागुजों लोगोसे जोंनि बर' माहारिनि गेजेराव जेबाथो जोंनि गेजेराव अनलायनाय खौसेथि गोरोबलायनाय जोंनि समाज दानायाव जों बयबो जाहाथे आफा इसोरा जोंखौ बोर सारस्रिथों आरो जोंनि गेजेराव अनलायनाया फैथों। आरो आं बेखौनो हास्थायदों। नंखायनो जोबथारनायाव आं बयनिसिमबो बेखौनो खावलायगोन जे गोग्गो देहा लानानै गोसोनि साननाय हास्थायनाय लुगैनाय जाहाथे मावनो नागिरनाय खामानिफ्रा साफ्रोमबो जोंनि मानसिफोरनि लुगैनाय बायदिया जे बे गोदान बोसोराव बयनिबो मोजां मिजिं लानानै जाहाथे खामानि मावनायाव आफा इसोरा जोंखौ हेफाजाब खालायथों। आरो थेंक इउ।